हेलौ हिन्जाव आरो हौवाफोर नै नालेबा ओमफ्राय साइज नुदों ना आंखौ ससमा होनदों आङो एक्टर मानसि ओमफ्राय नै अमा सिखाव दं हालौदों आरोना ओमफ्राय दसे जिरायदों आङो ओमफ्राय ससमाखौबो हमलायलाय माबायदि दसे जिरायदों आरोना एसे भिडिअआ इन्टारेस्ट जागोन आरोना हिन्जाव आरो हौवाफोर मोजांल' नायलांबाय था Two hours later. Ayo, tuh. Sorlis besar, mabaji. Ayo. Rangi sih sada sekarang lawan erna. Oh, yang second na. Yang na party has very second nanti. Oh my god. Mana jangan tu. Mas nukan legaper. Nah, party nih. Mabaji, nang mabaji. A few moments later. Sini mai di kafe erna ada kusur nih. Bang. Naya na ho ya, jam mai ni mai besar jam. Bukan, nih bawa kau jangan ber. Ayo di mana? Bawa kau sini. Iyo. Mana na ya? Rejeng sih. Perang kia. Oh my god. Oh my god. Perang dia. Oh, muy fui. Laber na, mai kuru gawai. Nali bane, pas tanggung makuba. Diनै फुवायनो बेखौ मा होनो मैया माइ हाखांनाय मैया माइ रोगानायखौ मा होनो बेखौ एवफैदों आरोना बेसर फोनो थाखाय मा होनो ट्रेक्टर गिदिर सोला आरोना डाइरेक्ट ट्रेक्टर फिसा सोगोन ओंखायनो बेखौ एवफैदों आं हाग्रा एवनायाव नै नालेबा ओंखाम लाबोबाय आरोना नै फुङाव जाबोआखैमोन आरोना ओंखाम बनबाय एबार मा ओंख्रै ओंख्रि गैया आयु माथो जेबो गैया ओंखाम गोजा नै आरोना दुब्लियाव ओंखाम जानोसै दिनैसो दैज्लाङाव ओंखाम जायो मालायफ्रा दिनैहाय ओंख्रिया नै मा ओंख्रि नाजों नामा नै नाया जालाय आयु ले आंनोबो दौले आं लगायला गोथाव एसे
दा जाखांबाय आरो ना आखाइ सुबाय लांसै नोङो ओइ सासु सिंख्रां थिंख्रिंनो दाउ नालेबा दाउदै एवनो नागिरदों होलाय देखिथिलाय Oh my god देलाय दे गारबाजों देफासिन आरोखि बाबा Oh my god Oh my god एरला नांला बिदिनो नै बावखा जायनि बावखाखौ सैस्लिबदों आरोना थुबाबो जाया थारमाने माइआनो गफिनबाय थायो मा बायदिसो दानो हो मा बायदिसो दानो जायलाला सर एबार गोजौ लाबोदो थ' लोगोफोर आङो साहा फुदुंदों ओरैजाय ओंखाम एवदोंमोन नै जोंहा दानिया मा होनो बेलासिनि साहा लोंसै ओमफ्राय नै सासे खाफुगासिनो ओरै खाफुगासिनो बोरायरायबा खुन्दा दा मोनथारदों ओमफ्राय नै आयु ओंखामाबो गुफुरफुरसो मटरजों ओंखाम एवनाय साहा गाइखेरनि ओमफ्राय नै ओरै लुसिगोन लुबाय बांगाल बायदि जालायलाङा नै सेस गेब्बाय आइ लोङा